Hi logofer, welcome back to my channel. आङो नै दिनैहाय बङाइगावखौ गारनानै गोजान जायगायाव ओंखारबोबाय। So नोंथांमोना आंनि दिनैनि 1 मिनिटनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा थाबाय। थुदो होमबा लोगोफोर आंजोंहाय लोगोसे थफादो 1 मिनिटनि भिडिअखौहाय नायनानै हेफाजाब होलांदो। आं बहा थांगासिनो बङाइगाव गारनानै एक्चुअली आङो दायो बासाव अलरेडि गाखोखाबाय ओरैबायदि स्पिड खारगासिनो दङ ओमफ्राय 1 मिनिटनिल' लोगोफोर नोंथांमोनजों जास्ट आपडेट होनो थाखाय खालामबाय फाइनालि नै मोनफैबाय जायनि न'आव फैदों ओमफ्राय गथ'फोर दङ गेलेगासिनो स' लोगोफोर आंनि दिनैनि 1 मिनिटनि भिडिअआ बेखिनियानोमोन थेंक इउ स' माच ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामलायबाय दिनैहाय बेखौनो स' बाय बाय लोगोफोर आरोबाव नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनसिगोनलाय